खुलुमबाय। दिनै आं बे भिडिअनि गेजेरजों जायफ्रानाखि बेबायदिनो गुबुन जायगायाव दंहैयो, खामानि मावनो थाखाय थाहैदों, जेरै दिल्ली, बेंगलर, मुम्बाइ, चेन्नाइ बेबायदि गोजान गोजान जायगायाव गावनि न'खरखौ नागारनानै गोबां दुखु खस्थ'नि गेजेरजों जायफोरनाखि बेबायदि गोजानाव दंहैयो, नोंथांमोना बे भिडिअखौ नायदो आरो बे आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो आरो लाइक खालामनानै हो आरो शेयार खालामनानै हो। थोदो जों बिदिब्ला भिडिअ सावरायनि। दिनै जोंनि बर' हारिनि गेजेराव दिनै गोबां बेबायदिनो जायफ्रानाखि गावनि न'खरखौ नागारनानै बेबायदिनो गावनि बिसा आरो बिहिफोरखौ नागारनानै एबा गावनि बिमा आरो बिफाफोरखौ नागारनानै बेबायदिनो गुबुन हादोराव एबा गुबुन देशाव खामानि मावनो थाखाय थाहैयो। मोजां, गोबां मोजांनि बाथ्रा, गोबां खस्थ'नि गेजेरजों बेबायदिनो गावनि न'खरखौ सालायनो थाखाय एबा गावनि न'खरनि नांगौफोरखौ मोननो थाखाय एबा गावनि बिसि एबा बिसाफोरखौ खांनो थाखाय बिथाङा बेबायदिनो गुबुन जायगायाव नोंथाङा दंहैयो जानो हागौ। मोजांनि बाथ्रा, जाहाथे नोङो गावनि न'खरखौ खांनो हायो। नाथाय आं बेजों लोगोसे मोनसे खोथाखौसो आं खावलायनो सानदों, जायफ्रानाखि बेबायदिनो गुबुन देशाव खामानि मावनानै दंहैयो। दिनै जों गोबां मानसिफोरखौ नुनो मोनो, गोबां बोसोर बोसोर बेबायदिनो गुबुन जायगायाव थायो। नाथाय नोंथाङा खोनासं, जुदि नोंथाङा बेबायदि जुदि गावनि न'खरखौ एबा गावनि बिहि आरो बिसाफोरखौ गारनानै हाबा जाखानाय मानसिफ्रा जुदि नोङो गुबुन जायगायाव थायोब्ला, मानोना नों नोंनि न'खर एबा बिसिफोरखौ दोननानै एबा बिसाफोरखौ गालांनानै नोङो गुबुन जायगायाव थाहैयोब्ला गोबां सिन्था धारनाया सानैनि गेजेरावबो सोमजियो। बेनि गेजेरजोंनो जों दिनै ससियेल मिडियायाव नुनो मोनो दे गोबां बेबादि ब्रेकआप जालायनायखौ जों नुनो मोनो। बेनिखायनो आं खावलायो, जायफोर आंनिफ्राय देरसिन एबा आंनिफ्राय उन्दैसिन एबा आंनिफ्राय गियानिसिन, आंनिफ्राय रोंगौथि गोनांसिन जाय आदामोन, जाय फंबायमोन, नोंथांमोनखौ आं खावलायो, नोंथाङा जुदि बेबायदि गुबुन देशाव खामानि मावहैदोंब्ला, नोंथाङा गोबां गावनि न'खरनि थाखाय जुदि सिन्ता दङब्ला, नोंथाङा गोबाव सम थायाजासे बोसोरसे बोसोरनैनि गेजेरावनो माबा मोनसे जि एरियायाव नोङो खामानिखौ मावदों, बे एरियायाव नों माबा मोनसे सोलोंथाइखौ लानो हागोन नामा होननानै आं सानो। जुदि नोंथाङा नोंनि गोसोआव नाजानाय एबा हास्थायनाय थायोब्ला, निस्सय नोङो बे जायगायाव थांनानै खामानि मावनायजों लोगोसे नोङो माबा मोनसे एक्सपिरियेन्स एबा गियानखौ लाबोनो हागोन नामा होननानै नोङो सिन्ता खालामनांगोन। जाहाथे नोङो बै गुबुन जायगायाव थानानै नोङो नोंनि एरियायाव माबा मोनसे फालांगि बसायफैनो हागोन नामा होननानै बेखौ नोङो सिन्ता खालामनानै नाय। जुदि हागोनब्ला नोंथाङा नाजा। निस्सय नोङो नोंनि बे जेनोखि गुबुन जायगायाव थानानै जे खामानि मावनाय, बे खस्थ' खालामनायनि गेजेरजों नोङो माबा मोनसे रोंगौथि लानानै फैयोब्ला निस्सय नोङो नोंनि जायगायाव, नोंनि जोनोम जायगायावहाय नोङो माबा मोनसे बिजनेस एबा फसंनो हागोन नामा नोंथाङा बेखौ सिन्ता खालाम। निस्सय हागोन। जों मानसिनियाव नाजानाय थायोब्ला मुंबो जायि गैया, गासैबो जाफुंजोबो। बेनिखायनो आं खावलायो, बर' हारि हिसाबै दिनै जों नुनो मोनो गोबां बेबायदिनो गावनि न'खरखौ नागारनानै जाय बिसायफ्रा एबा जाय हिन्जावफ्रा बेबायदिनो गुबुन जायगायाव खामानि मावहैयो, जों गोबां गोदाव सोराव जानायखौ नुनो मोनो। बेनिखायनो दिनै जाहाथे जोंनि हारिनि गेजेराव बेफोरबायदि ब्रेकआप एबा गुबुना गुबुनजों बेबायदि खारनाय बेबायदि जाथाया जोंनि गेजेराव जाया। बेनिखायनो नोंथाङा जुदि नोंनि न'खरखौ अननायनि गेजेरजों जुदि खामानि मावनो थाहैदोंब्ला, नोंथांनि थाखाय मोजांनि बाथ्रा। नाथाय बेजों लोगोसे नोङो गुबुन देशाव गोबाव सम थानानै नोङो बेयाव संसार जानो हाया। बेनिखायनो नोंनि न'आ गोबाय गिजिलाबो एबा जोंनि न'आ बेबायदि गरिब गुन्द्रालाबो गावनि न'आ गावनिनो होननानै जोंनि आबै आबौमोना जोंखौ फोरोङो एबा जोंनो मिथिहोयो। जेरै आंनि न'आ जुदि गैयाब्लाबो बेयाव थायोब्ला गोजोननाय मोनो। नोङो गुबुन जायगायाव जेसे गोबाव थाया मानो नोंहा बाव गोजोननाय गैया। बेनिखायनो जोङो स्मार्ट वर्क खालामनानै फैनांगौ। गुबुन देशाव थायोब्ला, गुबुन जायगायाव थायोब्ला नोंथाङा नोंनि एरियायाव माबा मोनसे मेकानिक्सनि फालांगि होजागोन नामा? नोंथाङा बे मेकानिक्सनि खामानिखौबो नोंथाङा पार्ट टाइम सोलोंनो हायो। याथ' नोङो गुबुन मेकानिक्सफोरनि दखानाव थानानै माखासे एक्सपिरियेन्सफोरखौ लाबोनो हायो। नङाब्ला जेरै जेनेरेल स्ट'र, बेबायदिनो जेनेरेल स्ट'र दखानफ्राव नोङो खामानि मावनानै जेनेरेल स्ट'रनि एक्सपिरियेन्सफोरखौ लाबोनो हायो। बोसोरसे बोसोरनैनि गेजेरावनो
गोबां एक्सपिरियेन्सखौ नोंथाङा मोननानै नोंनि एरियायावनो गलाफोरखौ होफैनो हागोन। जेरै जिनि फालांगि बिजनेस, सिनि बिजनेस गोबां मोजां। नोंथांमोना बेफोरबायदिखौबो बै जेनाखि गोजान जायगायाव थाहैनानै बैनिफ्राय माबा मोनसे एक्सपिरियेन्स लाबोनानै नोंथाङा बे गलाखौ फालांगिखौ होफैनो हायो। नोङो नोंनि खस्थ' नाजानायजों, नोंनि गियाननि रोंगौथि मेलेमजों निस्सय नोंथाङा साक्सेसफुल जागोन होननानै आं सानो। नोंथाङा जुदि बेबायदि बै जायगानिफ्राय माबा मोनसे मेकानिक्स एबा हार्डवेरनि बेबायदिनो गुबुन गुबुन नाना रोखोम बेबायदि डिपार्टमेन्ट खामानि दङ, जेरै हटेल इन्डास्ट्रि, गोबां बेबायदिनो खामानिफोर नोंथाङा बै जायगानिफ्राय सोलोंनानै गावनि हादोरावनो, गावनि जोनोम जायगायावनो नोङो माबा मोनसे फालांगि फसंथान खालामनो हायो। जेरै नोंथाङा बेवहाय गोबां स्मार्ट वार्क खालामनांगोन एबा नोङो स्टाडि खालामनांगोन जे नों जे जायगायाव थादों बे जायगायाव माबा मोनसे सोलोंथाव एबा फल' खालामनानै आं गावनि जायगायाव हैनो हाथावथाव माबाफोर दङ नामा, बेबायदि जिनिसफोरखौ नोङो फल' खालामनानै स्टाडि खालामनानै नायब्लानो नोंनि गोसोआव हास्थायनाय एबा नाजानाय थायोब्लानो बियो जाफुंगोन होननानै आं सानो। बेनिखायनो आं खावलायो बर' हारि हिसाबै जोंनि जायफोर गुबुन देशआव दङ, नोंथांमोना बेबादिनो गावनि बिसि एबा फिसाफोरखौ गोबाव सम नागाराजासे नोंथांमोना जुदि बेबायदि माबा मोनसे सोलोंथाइ लानानै गावनि न' खाथियावनो, गावनि खाथिनि सेहेरफ्रावनो जुदि माबा मोनसे फालांगि फसंथान होनानै जुदि गावनि न'खरखौ खुंनो हायोबा गोबां गोजोननाय आरो सान्थिया नोंथांनि न'खराव फैगोन। आरो बे भिडिअ'नि गेजेरजों आं नोंथांमोननो बेखौनो फोरमायबाय। नोंथांमोना निस्सय बे फंनैसो टिप्सनि गेजेरजों माबा मोनसे मोनदेरगोन होननानै आं सानो आरो नोंथाङा नाजागोन होननानै आं सानो। स' बिदिब्ला भिडिअ'आ एसेनोसै, गोजोन्थों।